बैसागु मोसाग्राफ्रा एबार मोसासिगोन माइनावफोर गामिनि एबार माइनावफोर गामिनि माइनावफोर गामिनि मोजां मोनदों गरखा दामग्राया बेनो माइनावफोर गामिनिया रायजो राजाफ्रा मोसालायबावनोसै दा न'खरसेनिफ्राय न'खरसे फैबाय औ बरिया थेंक्स गुड एबार न'सिनाव मोसासिन ना नै जोङो फैखाबाय औ बेयाव जोङो एखेबारे बैसागु बिदाय होगोन देग्लाय औ बैसागु बिदाय माइनावफोर गामिनि जेन'बा जों माने रंजानो लुगैयो आरो बिदिनो जों बिदिनो मोसाबाय थानो मोनगोन जोंफोर होना हो अननायनि गेजेराव माने रंजागोन आरो जोङो जेन'बा ओरै मोसाबायनो दे मोसादो दे मोसादो माने गाबोनलाय दे खन दे माइनाव